दासिमबो बिदि न' थाबावो खथाया बोरै खथाया हा दाबो सिखारा हा खथाय उलसा दाबो सिखारा हा मानोबा मा एन्जरा जोबखो ओमफ्राय जोफ्लंजोबखो ना माखो जोफैनानैलाय फाग्ला नै फिसाया दाबो सिखारा फिसाया सिखारबाय उन्दैयाबो सिखारबावबाय सिखारथ' नुहुरजोबलायलायनाय लोंनानै जोसिनायसो बेथ' नंगौ ओमफ्राय जिजोबखानायखौ जोसिनबावबाय असे जुदों अलसिया नोंसोरो बनखौनो माबाया नागिरनाया एन्जरखौसो दोननाय खेलाखौसो माबायदि मानसि बिसोरो माबे एन्जरा दुंदोब्रा माथो दाबो सिखारै ओइ दसेनिफ्राय लेक्सार मारि हरगासिनो दं नै आं नोंखौ भिडिअ खालामबायथ' नै आं बेखौनोथ' सानदों आं बेखौथ' बन गैयाबा बिदि एन्जरखौ बुरफायनानै जनो आरो ना ओंखाम संजायो नै आरो सासेया बोरै सासेया लरेन्सआबो सिखाराखै नै अबस्थायानो दाख्लै खेबनायाव गैया दङ खेब्बाय न'खौ खेब्बाय